बे नोंनि आंगो बिसि बिनि थाखायनो बे सानै आइजोखौ नों माब्लाबाबो कम्पेयार दाखालामनानै आङो जेब्लायबो अरायबो आंनि हौवाखौ आङो बुंबाय थाखायो हेपि इन्टारनेशनेल वुमेन्स डे गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो जासिहरग्रोबाय स' दिनैनि बे स्पेशल डेयावहाय आफ्टर माइ सार्जारि नोंथांमोननिसिम आङो ससेब्लाबो आंनि माखासे माने वुमेन्स डे सेलिब्रेशननि सोमोन्दै बुंनो होननानैहाय आङो फैबाय थ' बिनि सिगां माखासे रायजो राजा नोंथांमोना आंखौ सोंहरदोंमोन कमेन्ट्सनि गेजेरजों आरो मेसेन्जारफ्रावहाय आब' नोंनि हेल्थआ माबादि जानानै दङ इमप्रुभ जाबायना जायाखै स' आइ वान्ट टु से दा इसोरनि अननायजोंहाय आङो इमप्रुभ जाबोगासिनो दङ माइ सार्जारि वाज लिटल रिस्कि डक्टर एक्सप्लेन दैट टु माइ गार्जियान्स बिफोर सार्जारि जेरैबादि एक्सप्लेन खालामदोंमोन बेबादिनो नंगौ थारैनो अटिआव थांनायनि उनावहाय फार्स्ट they have given me spinal anesthesia and they started surgery बिनि उनावहाय after few minutes माने बहुत ड्यू टू हार्टास हार्निया आङो ब्रिदिं डिफिकाल्टी जादों बहुतनो माने आई वाज फीलिंग लाइक माने आंनि चेस्टा ब्लक जाजोबनाय बादि आं फिल खालामदों ओमफ्रायहाय वमिटिं जादों वमिटिंआ कंट्रोल जायाखै बिसोरबो डक्टराबो नेदों few minutes they have waited बिनि उनावबो जेब्ला माने गासैबो नर्मालाव फैयाखै they have given oxygen and supportive गासैबो ट्रिटमेन्टफोरखौ होदों बिसोरो होनायनि उनावहाय कमप्लिट एनास्थेसिया होनायनि उनावसो सार्जारिखौहाय कमप्लिट साक्सेस खालामनो हादों आरो स' बेफोरबादि जादों जेखुनुआनो जा जेब्ला आङो चेस्ट खौहाय पुरा ब्लक जाजोबनाय बादि फिल खालामदों आं हां लानो हायाखै थ' माने आं सिगांनिफ्रायनो आं इसोरनियावहाय बिबोखादों आरज खालामदों थ' आं बेयाव अटिआव थांनानैबो आं गाबदों इसोरनियाव बिदों थ' आं सानो somehow जों समावहाय जों समायथाव नङाबाबो इसोरनि सिगाङाव जों एसेबां हामजाजाथाव नङाबाबो जेब्ला जों इसोरनियावहाय गोसो बायग्लिनायजों गाबो इसोरा निस्सय खोनासङो जोंनि बिनायखौ स' आंनि बिनायखौ खोनासंदों आंनि दुखुआ बेनोमोन आंहा उन्दै गथ' दङ जुदि आं माबा मोनसे जायोबा आंनि बे उन्दै गथ'आ आलाय सिलाय जागोन स' एनि हाउ आं आंनि बिसानिसिम सहैफिननांगौ आफा बेखौ आं जेब्ला गाबदों इसोरा निस्सय आंनि बिनायखौ खोनासंदों देन आंनि सार्जारिया साक्सेस जादों दानिया आंनि अनजाग्रा आंगो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम थ' बेखौनो बुङो आङो दिनैनि बे स्पेशल डे इन्टारनेशनेल वुमेन्स डेआ दिनैहाय जे वुमेन्स माने हिन्जावफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय मानो गोनांथि आरो जोंनि मा होनो कान्ट्रियावहाय दिनैनि बे दिननि स्पेशल थिमा मा आरो दाबोनो जोंनि बर' आइजोफ्रा मा फ्रिडमाव दङ आरो जों बर' आइजोफ्रा बेसेबांसिम आवगायलांनो हादों जौगानो हादों स' बेनि सोमोन्दै एसेनो रायज्लायनो होननानै साननानैहाय आं दिनै बे भिडिअखौहाय बानायनाय जादों एसेबां गियानथ' गैया नोंथांमोना जेसेबां इन्टेलिजेन्ट हयथ'बा आं बेफोरबादि इन्टेलिजेन्टबो नङा आं बेखौ सानो नाथाय थेवबोनो आंनि पइन्ट अफ भिउखौ नोंथांमोननिसिम आङो एसे शेयार खालामनो होननानै सानबाय देग्लायनि बे 2025नि जे जोंनि कान्ट्रियावहायनि जे मेन थीम बे थीमानो जाबाय नारी शक्ति से विकसित भारत होननानै बुंदों थ' हिन्जावफोरनि शक्तिजोंनो जोंनि बे भारत देशा विकसित आरोना किन्तु नंगौ थारैनो दिनैनि दिनावहाय वुमेन्स पावारखौ जों जुदि नायोब्ला दिनै जोंनि देश नट अनलि इन आवर कान्ट्रि गासैबो देशआवहायनो हिन्जावफ्रा माने बिरादनो मोनसे गिदिर दायित्व रेसपन्सिबिलिटि बादि गिदिर मोनसे बिबानखौ लानानै दङ गोबां आइजोफ्रा बेफोरबायदि देशखौ सालायनायाव राष्ट्रखौ दैदेननायाव आरो गासैबो बुहुमावहायनो गाव गावनि माने रोंगौथिजों पावार एन्ड फांसनफोरखौहाय रान खालामनानै दङ नाथाय बेयावनो फारसेथिं नायोब्ला जोंनि आइजोफ्रा गोबां जायगायाव दाबोनो नेग्लेक्ट आरो गोबां जायगायावहाय बेफोरबायदि दुखु दाहा बेफोरबायदि सैसोनानैहाय
दङ। बेनिखायनो आं सानो मानसि जानानै बयबो जोनोम लायो बिमानि गोरबोनिफ्राय मानसि महरैनो बयबो जोनोम लानानै फैयो। Being a human is not important. आं सानो हिउमेनिटि मानसिनावहाय मोनसे मानसि जानायनि आखल आखुथाय थानाया गोबां बेसो देरसिन। मानो होननानै बुङोब्ला सासे आइजोखौ मान सनमान होनाय, सासे आइजोनि खाथियाव गसंनाय बेयो नोंथांनि आंनि आरो जों साफ्रोमनि मोनसे रेसपन्सिबिलिटि आरो दायित्व। मानोना बे आइजो माहारिफोरनि रला बिराद गेदेर बुंनो थाङोब्ला। मोनसे समावहाय बे आइजो माहारिफ्रा सोरनिबा बिसा हिन्जाव जायो, बेनि उनावहाय थाङै थाङै एसे देरबोयोबा हाबा जायो, बेनि उनाव सोरनिबा बिहामजो जाहैयो, सोरनिबा बिमा जाहैयो, सोरनिबा बिखुनजो जाहैयो, सोरनिबा बिबै जाहैयो। बेफोरबादि मानसिनि जिउआ संसारनिफ्राय जेब्लासिम गोमोरनानै थाङा अब्लासिम मोनसे मोनसे रल थालाङो आरोना। बेफोरबादि गासैबो रलखौ मोनो थांनानै थासान्दियावहाय। नाथाय बेफोरबादि रलफोरखौ निभायलांनायावहाय सोरबाया जानो हागौ सोरबाया लेखा गोरों जानो हाबाय, सोरबाया लेखा रोङि जाबाय, सोरबाया हयथ'बा गेदेरनो माने गावनि पावार एन्ड फांसनखौ इउज खालामनो हाबाय संसाराव थांनानै थासान्दि गावनि रोंगौथिखौ लानानै। सोरबाया जाम्बा जाम्बि जानानैहाय न'आवहायनो मावख्रु मावख्रु जानाङो। सोरबाया जानो हागौ संसार खालामबाय, सोरबाया न'खरनि गिदिर बिबान लानानै दङ, नाथाय सोरबाया हयथ'बा अननाय मोनै आनज्राय लांनानै खुद्रि खुद्रि दिनैबो बुख्रुब सुख्रुब बेबादि जिउ खांलांनाङो। जों आइजो माहारिफोरनि रला बेसेबांबा गिदिर ना। दिनैबो जोंनि समाजावहाय आइजो माहारिखौ माबादि नोजोरै नायदों बे मोनसे गिदिर सोंलु जानानै फैयो। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर' समाजाव माखासे मानि थासारिफोरखौ नुयोब्ला दिनैबो गोबां समावहाय साननो गोनां जायो, जोंनि आइजो माहारिफ्रा मा थारैनो माने देरहासार जानो हादों ना, मा फ्रिडम होननाय बुस्थुखौ मोनदों ना। 100आवहाय मा 100 गासैबो आइजोफ्रानो गोजोनै सान्थियाव थानो मोनदों ना, मा गाव गावनि मोनसे पेहेचान, जों आइजो जानायलाय, जों आइजो जानानै जोंहाबो जे मोनसे आइडेन्टिटि दं। जोङो सासे न'नि मावगिरिल' नङा, नाथाय जोंहा गावबागाव मोनसे आइडेन्टिटि दं। बे आइडेन्टिटिखौ जों आइजोफ्रा दाबोनो मोनदोंना जोंनि समाजावहाय, जोंनि बर' हारिफोरनि गेजेराव बेयो मोनसे जों साननांगौनि बिजिरनांगौनि बाथ्रा दङ ना। जोंनि बर' समाजावहाय दाबोनो माखासे मानि आइजोफ्रा दिनैबो गामिनि जाम्बा जाम्था जाय उन्दै गथ'फोर फिसा हिन्जावफ्रा दिनैबो बोराबोरिनि अधिकारखौ मोनाखै नामा? जुदि दाबोनो जोंनि बर' समाजफ्रावहाय जुदि बेफोरबादि गोग्लैसोनानै थादोंब्ला बेफोरखौहाय सानना नायनाया गोनांथि दङ। आरो नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला थारैनो माने गाव गावनि फिसा फिसौफोरनि भबिष्यतखौ साननानैहाय एसेबाबो साननानै नाय। मानोना जोनोमनि समावहाय माखासे माने फेमिलिफोरखौहाय आङो नुयो आरो नुबाय थायो, बेफोरो जाथायफोरखौ जानायखौ नुनो मोनो। मानो होननानै बुङोब्ला हस्पिटालावहाय जेब्ला जोनोम जायो, जोनोम जाखांनायनि उनावहाय दिनैनि दिनावबो गोबां मानसिफ्रा बिसा हिन्जाव जोनोम जानायनि थाखाय माने बिसिफोरखौहाय हस्पिटालनिफ्राय लांनो फैया, हस्पिटालाव नायनो फैया, इभेन डिसचार्जआवबो लांनो फैया, बेफोरबादि गोबां निर्यातन खालामनायखौ नुनो मोनो। होमब्ला साननानै नायनाया मोजां दे दिनैहाय जुदि जोनोमनिफ्राय लानानै जोनोम जाजेननायनिफ्राय लानानै गावनि आंगो बिमा बिफायानो जुदि जों नारि जातिखौ, जों आइजो माहारिखौ जुदि सनमान होनो रोङाब्ला दिनै बे समाजनि मानसिफोरनिसिम दिनै बे बिसा हिन्जावफोरनि मान सनमान, बे बिसा हिन्जावफोरनि जे मोनसे आत्म सनमान मर्यादा, बे मर्यादाखौ माबादि लाखिगोन? आरो मा बिसा हौवाफोराल' माने मानसि नामा? बेफोरबो साननो गोनां बाथ्रा आरोना। दिनै जाय बिसा हिन्जावफोरखौहाय नेवसियो बे हिन्जावफोरनिफ्रायसो दिनै नोङो बे हयथ'बा बे संसारखौ नुयो। दिनै बे हिन्जावफ्रानो मोनसे समाव बिसा हिन्जाव जानानै जोनोम जायो, बिनि उनाव बिमा जाहैयो, बिनि उनाव न'खर खांलाङो। दिनै बेसेबां रल निभायो। अब्ला दिनै
नारी जातिफोरखौ मानो निर्यातन खालामो जों साफ्रोमबो गामिफ्राव थानाय मानसिफोर साफ्रोमबो जों बिसा हिन्जावफोरखौबो गाव गावनि बिसा हौवाफोरखौ जेरै अनो बेबादिनो अननानै बेखौहाय नोंथांमोना जोथोन बोथोन लानानैहाय फोरोंनांगौ दं फेदेरलांनांगौ दं जेब्ला फोरोंलांगोन फेदेरलांगोन देरलांगोन अब्ला सानसेनि समाव बेबो गाव बयबो जों मानसि जानानै जोनोम लानायलाय जों बयहाबो मोनसे मोनसे आइडेन्टिटि थायो बे आइडेन्टिटियासो मानसिनि मोनसे हिउमेनिटि होननानै बुंजायो बिनि बे आचार बेबहार बिनि मावनाय दांनाय बिनि ताराक्कि खालामनाया नोंथांमोननि जिबनावहाय बेसेबांबा मान सन्मानखौ लाबोयो नट अनलि बिमा बिफानि जिबनावबानो मान सन्मान लाबोया बेयो गामिनि मानसिफोरखौबो बेयो मान सन्मानजों बुंफबबाय जों आइजो माहारिफोरनि सन्मानखौहाय जौगाहोयो गोबां जायगाफ्राव थाङोब्ला जों दिनैनि दिनावबो जों नुनो मोनो माने बिसा हिन्जावफोरखौ ओरैबायदि माबानाय जायो आरोना उन्दै उन्दै गथ' एखेबारे बोसोरबा 6 बोसोरनि गथ' उन्दै गथ'फोरखौबो बिसा हिन्जावबानो मा उन्दैनिफ्रायनो हाया बिसोरखौहाय मा माने न'नि खामानि मावनो फोरोंनाय जायो नों बेखौ माव बेखौ माव बेखौ माव नों हिन्जाव फिसा नालाय नों बिनिखायनो बेफोरखौ मावनांगौ दिनैनि दिनाव जि दिनैहाय बेफोरखौहाय मावनो दांनो न'नि मा होनो भारा खरा संनाय खावनायखौ जेरै फोरोङो बेबादिनो जुदि बे हिन्जावसा गथ'फोरनोबो जुदि फरायनाय लिरनायनि सुबिदाफोरखौ जुदि होयोब्ला जानो हागौ बे बिसायाबो सानसे समावहाय बेसेबांबा गिदिर नोंखौहाय मान सन्मानजों बुंफबहोगोन मानि थाखाय दाबोनो माखासे माने जोंनि माने बेकवार्ड ससाइटिफ्रावहाय बेफोरबायदि बिसा हिन्जावफोरनि सायावहाय बेफोरबायदि नोजोरजों नायनाय जायो जे नों बिसा हिन्जावबानो नों मावख्रुबनानै जानांगोन नों मावख्रुबनानै जानांगोन नोंगौ थारैनो बे सैथो बाथ्रा जे हिन्जाव माहारिया मावनानै जानांगौ जायो नोंगौ मावनानै जानांगौ न'खरखौबो सामलायनांगौ खारन हिन्जाव माहारिनि रला गोबां आं सिगाङावनो बुंखादों खिन्थु बे नोङा सासे आइजो महरै जोनोम लाबाय माने बेयो मावख्रुबनानै जानो थाखायल' बेयो मानसि जादों बे नङा जों मानसि माहारिहा बयहाबो साहे बेयो हौवासा जाथों आरो हिन्जावसा जाथों जों साफ्रोमहाबो गावबागाव मोनसे आइडेन्टिटि दङ गोबां समाव हौवा माहारिफोरखौहाय आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरो हयथ'बा सोरनिबाफोर गोसोफ्रावहाय एखेबारे जंजों सहैनाय बादि सहैयो माखासे मानि खोथाफ्रा आरो गोबाङा गाज्रि कमेन्टस बुङो जेबो नङा जुदि आंनि बे बुंनाय रावा सोरनिबा थाखाय जुदि ओंथि गोनां जायोबा बेनो आंनि थाखाय गोजोननाय हौवा माहारिफ्रा हिन्जाव माहारिफोरखौ गोबां समावहाय मोनसे जास्ट दे इउज लाइक स्लेभ ना बर'आवहाय जों बेखौहाय ट्रान्सलेट खालामोब्ला माने सासे न'खरनि दासिफोरबादि हिन्जाव माहारिफोरनि सायाव बाहायनायफोर जाय हौवा मानसिफ्रा बाहायो बिसोरनि थाखाय बुंदों आरोना थ' हिन्जाव माहारिया जानो हागौ सोरबा दिनै हिन्जावा नोंखौ हाबा खालामनानै नोंनि न'आव थांबाय थ' बेबो सासे मानसिनि बिसा नों जेरै सोरनिबा बिदा सोरनिबा फंबाय सोरनिबा बिसा हौवा नोंनि बिमायाबो सानसेनि समाव बेबादिनो सासे आइजोसोमोन सासे उन्दै गथ'मोन हिन्जावसा गथ' बिनिफ्राय बियो नोंनि बिमा जाफैबाय थ' बेयो मोनसे हिन्जाव माहारिनि रलखौ बिनिखायनो माब्लाबा नेग्लेक्ट खालाम मोनसे जिनिसखौ आङो जेब्लायबो आंनि हौवाखौ बुंबाय थायो बेनो जाहैबाय जे माब्लाबाबो सानै आइजोफोरखौ नों कम्पेयार दाखालाम आं बुङो सानै आइजोखौ नों माब्लाबाबो कम्पेयार दाखालाम आरो बिसोरनि मावनायखौ नों माब्लाबाबो नोङो कम्पेयार खालामनानैहाय नोङो फोजोबनो हानाय नङा मानो होननानै बुङोब्ला बे सानै आइजोआनो जाहैबाय सासेया जाहैबाय नोंनि बिमा सासेया जाहैबाय नोंनि हिन्जाव मानो होननानै बुङोब्ला बिमाया जाहैबाय बे बिमा बे आइजो जाया नोंखौ जोनोम होबाय जाया नोंखौ दुखु दाहा लानानै नोंखौ जोहोलाव बैसो जाजासे नोंखौ फेदेरबाय फोलावबाय मोजां गियान मोजां आखल आखुथाइफोरखौ होबाय आरो हिन्जावा बै हिन्जाव जाय हिन्जावा
गावनि गासैखौबो बियो गावनि बिमा बिफा गावनि आंगो गासैखौबो गारनानै नोंनि आखाइखौ हमनानै नोंजों थैस' थांस' नोंनि दुखु सुखु गासैबो समाव नोंनि आखाइखौ हमनानै नोंजों थाबायफानो थाखाय थांखि लायो आरो वादा खालामो। जोहोलाव बैसोसिम फेदेरनायाव बिमाया नोंखौ मोजां गियान होबोयो आरो जोहोलाव बैसोनिफ्राय नों जेब्लानिफ्राय नों हाबा खालामो हाबा खालामनायनिफ्राय थैजासिमाव जायहा नोंखौ अनगोन जायहा नोंखौ खांलांगोन जायहा नोंनि दुखु सुखुआव हेफाजाब होगोन बेनो जाहैबाय नोंनि आंगो बिसि। बिनि थाखायनो बे सानै आइजोखौ नों माब्लाबाबो कम्पेयार दाखालामनानै आङो जेब्लायबो अरायबो आंनि हौवाखौ आङो बुंबाय थाखायो। थ' बे खोथायाखौनो आं नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो बुङो नंगौ थारैनो माखासे मानसिफ्रा ओरैबायदि जायो। थ' जोंनि आइजो माहारिफोरखौबो आं बुङो दिनैनि दिनावहाय आङो सासे उन्दै गथ'नि बिमा दै मोनसे समावहाय आङो उन्दै गथ'मोन बिनि उनावहाय आङो माने मिस्टार एमजेनि हिन्जाव जालायबाय बिनि उनावहाय आङो दायो आंनि गथ'नि आं बिमा जालायबाय नै बेफोरबादि जोंनि जिबनावहाय मोनसेनि फर मोनसे रल हाबलाङो आरोना। थ' दिनै आं मा बेखौहाय बावनो नाङा आरो गाबोननि दिनावहाय जुदि आंनि बैसोनि हिसाबै आंनि रला सोलायलाङोबाबोनो नों मामोन बेखौ माब्लाबाबो दाबाव। जुदि बे खोथाखौ जुदि जों साफ्रोमबो आइजो माहारिफ्रा साननोबा हयथ'बा जोंनि आइजो माहारिफ्रा बिराद जौगालांगोन आरो जों जोंनि उन जेनारेशनफ्रा बिराद जौगानायखौ जों मोननो हागोन। माने जों न'खरनि मावग्राल' न'खरावल' खुथाब मावना जानाय नङा। जों एजुकेसन जों फरायनाय लिरनाय आरो गासैबो दक्ष जों जानो हागोन। जोंनि गियान जोंनि बुद्धिखौहाय हयथ'बा मानसिफ्रा माब्लाबाबोनो सिफायनो हानाय नङा होननानै आं सानो। बिनि थाखायनो साफ्रोमबो उन्दै गथ'फोर जायफ्रा देरफुबोनाय यांस्टार आंगो फंबाय बिनानावमोन नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनो बेनोनो खावलायनाय फार्स्ट गावनि लाइफखौ बिल्ड आप खालाम। माने बिमा बिफाखौ मान हो। बिमा बिफाया माब्लाबाबो गाज्रिखौ लुबैया। आं सानो बिमा बिफाखौ मान होनायजों जेब्ला जों थाबायलांगोन जोंनो इसोराबो जोंनो गियानखौ होलांगोन आरो फरायनाय लिरनाय जों जेब्ला फरायनाय लिरनायाव जौगालांगोन जोंनि जिबनाव अट'मेटिक मोनसेनि पर मोनसे जों मान सन्मानखौ जोङो मोननो थांगोन। जेब्ला जों साफ्रोमबो मानसिफ्रा साफ्रोमबो जोङो बिमा बिफा न'खरनि मानसि न'खरनि आंगो गासैबो अनलायनायजों गामिनि मानसिफोर रायजोनि मानसिफोर साफ्रोमबो अनलायनायजों जोङो दे फै उमुकनि फिसाजोआ उमुकनि फिसाज्लाया बिदि फरायदोंनो मोजां बाबु दे बाबु नों फराय दे नानि नों फराय बेफोरबादि सासेजों जों जेब्ला थुलुंगालायलांगोन अब्ला जानो हागौ जोंनि बर' समाजाबो उन जेनारेशनाव बिराद मोनसे मोजां लामायावहाय थांगोन होननानै आं सानो। थ' दिनैनि दिनावबो जोंनि माखासे गोबां मानसिफ्रा बेफोरबादि अबस्थायावहाय गोग्लैसोनानै थानायखौ नुयो। आं नुयोब्ला आं बिराद दुखु मोनो समावहाय आरो आं गावथ' बेबायदिखौ आं मोजां मोनखाया। आं सोरनावबाफोर जिरायहैबाय जिरायनानै उमुखानि फिसाजोआ इदि खालामदोंनो उमुखानि फिसाज्लाया बिदिनो हारे इसलाय बिदि सावरायनानैहाय हबेखौ निन्दा खालामलायबाय थानायनिस्लाय फंनैसो जुदि मोजां राव बुं हयथ'बा नोंथांनि मोजां राव बुंनाया बिथांमोननि जिबनावहाय बे उन्दै गथ' देरफुनाय यांस्टारफोरनि जिबनाव हयथ' ब्लेसिंसखौ लाबोनो हागौ खोमा। ओरैबादि माने मानसिफोरखौ गसिप खालामनायाव माखासे मानसिफ्रा एकदम नांथाबनानै थायोना स्पेशेलि जोंनि आइजोफोरखौनो आं नुयो आरो बेफोरबादि। हौवाफ्राबो दं हौवाफ्रा जौ लोंनानै एखेबारे जौ साखना जाबाय जालायथिनानै नै उमुखानि हिन्जावा बिदि नै उमुखानि इदि हारे नोंथांमोना बेफोरबादि समफ्रावहाय गावनि बेसेन गोसा समखौहाय वेस्ट खालामालाबानो मोजां खामानियावहाय बाहायोबा बेसेबांबा बेयो नोंथां आरो जों गासैनि थाखाय बेसेबांबा मुलाम्फा जागोन आरोना। बिनि थाखायनो आं साफ्रोमबो बिमा माहारिफोरनिसिम आंहा गुरै खावलायनाय साफ्रोमबो
आइजो माहारिफोरखौ गावजों गाव रेसपेक्ट सनमान होलाय, सनमान हो मानोना बे आइजो माहारिनि मान सनमान आरो गासैबो अधिकारखौ लाखिनाया जों साफ्रोमबो बिमा माहारिनि दायित्व आरो नट अनलि बिमा माहारि साफ्रोमबो बिफा माहारि आरो जेसेबां मानि हौवा मानसिफोर नोंथांमोननिसिमबो बेनो आंनि खावलायनाय। आइजो माहारिनिफ्रायनो संसारखौ नुयो। बे आइजो माहारियानो सोरनिबा बिनानाव, सोरनिबा बिब', सोरनिबा बिमा, सोरनिबा बिमादै बेफोरबादि। थ' बिनिखायनो साफ्रोमबो हौवा मानसिफोर बे आइजो माहारिखौ रेसपेक्ट हो, सनमान हो। आरो साफ्रोमबो बिहामजो आरो बिखुनजो बयनिबो थाखायनो आं बुङो, बिखुनजोफोर बिहामजोफोरखौबो अन, गाव गावनि बिसाय हिन्जावफोरखौ जेरै अनो बेबादिनो अन, आरो बिहामजोफ्राबो बिमा बिफाखौ जेरै अनो बेबादिनो बिखुनजो बिहावफोरखौबो अन। मानो होननानै बुङोब्ला जों बे जिनिसखौहाय जोंनि जिबनफ्राव जोंनि माने खाथि खालानि समाजफ्रावहाय जोङो बिराद नुफ्लायबाय थानाय आरोना। माने बिखुनजोफ्रा माने बिहामजोफोरखौ माबा मोनसे खारनाय बुस्थुफोर बादि नायो आरोना। थ' बेफोरबादि जायोब्ला साननाय गावनि बिसाया अबेबा थांनानैहाय मयबा खियाव गादलेनहां जेरै अनो, मयबा खि नांगोनसै माबा लेथ्रा नांगोनसै बेबादिनो जुदि गाव गावनि बिहामजोफोरखौबो बिसा हिन्जावफोर बादि अनोब्ला निस्सय आं सानो जे जोंनि आइजो माहारिफोरखौ जौगानायनिफ्राय रावबो हमथानो हाया। आरो बिहामजोफ्राबो बिखुनजो बिहावफ्रा जाम्बा जाम्था होननानैहाय बिहाव बिखुनजोखौ अना लाबा थानो नाङा। आं बुङो दिनैनि दिनाव आंनि बिहाव बिखुनजोनि खाथियावहाय आङो थानो मोनाखैबाबोनो आंहा गोसोआव अननाय दं बिसोरनि थाखाय। बिनिखायनो आं अराय सम आं नाजाबोदों। मोनसे समावहाय गोबां समस्या जाबोदोंबाबो आं नाजाबोदों आरो दिनैबो नाजादों आरो गाबोनबो नाजालांगोन। जों जोंनि मोजां मावनायखौहाय बेखौ जों साननानै बेखौ जों एक्सपेक्ट खालामनानैल' जोङो मोजां मावनो नाङा जे जों मोजां मावोबा माने बै सिगांथिंनि मानसियाबो जोंनि सायावहाय मोजां खालामगोन, मोनफिनगोन जोङो बेखौल' जों आसा दोननाङा। गोबां समावहाय हयथ'बा जों एक्सपेक्ट खालामो जे सिगांनि मानसियाबो बिराद जोंखौहाय मोजां खालामफिनगोन होननानै, नाथाय सामटाइम बेफोरबो जाया। थेवबोनो जोंनि मोजांखौ जों जेब्ला खालामलांगोन सानसेबाबो आं सानो जे शेष मुहुर्त थैनायनि सिगांसिमावबो हयथ'बा खनसेबाबो रियेलाइज खालामगोन जानांगौ सानो आरो। खोथाया बुंला गोबां ओंखारलाङो। थ' रायजोफोर आंनि बे सुंद' बिबुंथिखौ नोंथांमोननिसिम आङो दोनबाय। I love you all.